Hi, hello everyone, welcome back to my channel. आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। आंबो दा बर्तमान थिगैनो दंसै। माने मैया सानसे दाख्लिनिफ्राय बिराद लोमजादोंमोन। दाख्लि मोनाबिलिनिफ्राय मैया सानसे आं सिखारनो हाखायाखै आरो आं ब्लगबो लाबोनो हायाखै लोगोफोर मैया। दासिमबो खर' गिलिर गिलिर मोननाया खाराखै, थेवबो फिसालाखौ स्कुलाव दोननानै फैबाय, उपाय गैया। दिनै नायनोसै लोगोफोर नोंथांमोनजों शेयार खालामलांनो नाजानोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इंटरेस्टेडब्ला अननानै जोबजासिम नायलांदो। उम्मीद करती हूँ आप सब ठीक ही है और मुझे थोड़ा सा बुखार हुआ था, चेहरा देख के पता चल ही गया होगा आप लोगों को। तो चलो वीडियो को स्टार्ट करते हैं। भिंडी राजा फिथाइ थायखांबाय। खायसे दंफां नै रासिगोनसोलाय बियो। फोरला खानोसै लोगोफोर। नै ये देखो हमारी छोटा सा बगीचा। अब मैं जा रही हूँ सब्जियाँ तोड़ने। फोरलाया माने दासिमबो बिराद मोजां थायगासिनो, मोनजागासिनोबो आरो दाबो गोरलै गोरलै मेरला दंबावो। आं खाजोबासै। हाजारबाबो न'आव खानानै मोननाय मैगंआ थावसिन जायो आरोना लोगोफोर, अर्गेनिक जाहैबाय। अयथासार गरम सान्दुं बोथोराबो। ini एसे देरथोंसै फलथानिब्रा खियामाखैनो एसे देरबावथोंसै बे। सोबाय लोगोफोर। लेबुआ सिरिजोब्बाय हनै मोननानै, बे फांसेखौनो जाख'नो हाया। हा नांनानै गाज्रि जाजोबसै। नायलाय खाखांबाय आङो लोगोफोर फोरलाखौ। बाबाखौ टिउसनाव दोननानै आंनि सासे लोगोनि पार्लाराव दसे जिरायहैथ'नोसां होननानै फैबाय आङो, बिनि फिसाला गोरलैखौ नायथावथाव। एदाव जादों आंजों, एदाव जादों। उन्दुनायल' साला उन्दुनायल'। टिउसन गनानै फैनाय टाइमाव नै दिनै बाबानि बिसर्जनमोन नालाय, लामायाव लोगो मोनदों। गारिखौ दसे लाखिथ'नानै जोंबो खुलुमहरबाय आरो। जय श्री गणेश। मोनालायबाय, संनाय खावनायनि सम जालायबाय ना लोगोफोर। नाजों टमेट'जों संना होनोसै आङो। आंथ' जाया दिनै, थेवब्लाबो माखासेफ्रा जायो नालाय, बेखायनो संबाय आरो।
बौ बाजाराव लाबोनायमोन आङो नाया जाबाय। आं बांद्राय एवस्रेमनायखौ थावनाय मोना आरोना ओंख्रियावहाय, एसे ओरैनोल' एवदबनो मोजां मोनो आङो। बांद्राय मोनखाजासे एवबाथाय ओंख्रियाव जानो सुखुवा नाखौ। मोनबाय लोगोफोर आंना ओंख्रिया। दहाय आङो दुन्दिया लानानै फैफाखादोंमोन, दुन्दियाखौ होनोसै आं। दहाय सानाव खानाय फोरलाखौ बाथोन खालामबाय गाव गोजा, ओमफ्राय मैखुन एवनाय, ओमफ्राय लाइ मैद्रु एवनाय। बेनो आंना मिरामिस ओंख्रिया लोगोफोर। दे होमबा गुड नाइट, बाय बाय।